खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 18टी तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद 36टी गरेसर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो 42टी गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि जानो गोनां जथुम्माखौ खुंफुंनो साखा-फारा। भटार पेन्सन आरो अखोन भारत जात्रा आयदाखौ लानानै बिपिआइ दोलोनि साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारि। डिमाकुसियाव एमएस मुंनि गोदान रेस्टुरेन्ट बेखेवदों। टिपकाइनि मडेल देहा फाहामसालियाव नांगौ रोखोमनि फाहामथाय गैया। बाक्सानि सुनबारियाव गिख्रंथाव जाथाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। तामुलपुर जिल्लानि गरेसराव 15, 16 आरो 17 डिसेम्बर 2023 आव सानथामनि हाबाफारि लानानै 18टी तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद 36टी गरेसर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो 42टी गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि जानो गोनां जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंनो साखा-फारा होननानै फोरमायदों बानजाय आफादनि लिंथुमगिरि सदानन्द बर'आ। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलियाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 18टी बोसोरारि जथुम्मा, गरेसर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 36टी बोसोरारि जथुम्मा आरो गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि 42टी बोसोरारि जथुम्माखौ डिसेम्बरनि 15, 16 आरो 17 सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनो साखा-फारा। गाबोननि 15 डिसेम्बराव गिबि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 5 रिंगायाव माराथन खारनाय, फुंबिलिनि 9 रिंगायाव गेलेनाय, 10 रिंगायाव थुनलाइयारि बादायलायनाय, बेलासिनि 4 रिंगायाव थान्दै मेल जिरायनाय गरेसर गुदि बर' थुनलाइ आफाद आरो 4 रिंगायाव गरेसर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेल जिरायनाय हाबाफारि लानाय जागोन। 15 डिसेम्बर शुक्रबार सानखालि फुंबिलिनि 7:30 रिंगायाव गरेसर गुदि बर' थुनलाइ आफाद आरो गरेसर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे फुंबिलिनि 8 रिंगायाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, 8:15 रिंगायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय, 8:30 रिंगायाव सुबुंथिनि थान्दै बानेश्वर ब्रह्म आरो सोरबां सुबुं बिहुराम बर'नि मुसुखायाव बिबार बावनायजों हाबाफारिखौ जागायनानै फुंबिलिनि 11 रिंगायाव सोलोंथाइनि सायाव गुवारै सावरायलायनाय जागोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। 16 डिसेम्बर सानखालि गेवलां मेल बेखेवगिरि महरै बाहागो लागोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बराय बिबुंथि लाखिगोन बिटिआरनि 30 नं गरेसर बियाबनि एमसेले पबित्र कुमार बर'आ। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया। बुंथिगिरि महरै बाहागो लाफैगोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी आरो जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म, आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया। भटार पेन्सन आरो अखोन भारत जात्रा आयदाखौ लानानै साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों बाक्सा जिल्ला कमिटि बिपिआइ दोलोआ। 14 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै फैगौ 22 डिसेम्बरसिम बागानपारा ब्लकनिफ्राय लानानै बाक्सा ब्लक, जाला ब्लक, गोबर्धना ब्लक, भबानिपुर बजालि जानानै बरमा ब्लकसिम सोलिगोन भटार पार्टी इन्टारनेशनेल दोलोनि बे साइकेलजों हानजा सुरनाया। गिबि जागायनाय समाव गिबि हाबाफारि बायदियै बागानपारा ब्लकनि सिङाव बे साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनो। भटार पार्टी इन्टारनेशनेल युब मर्चानि गाहाय नेहाथारि पिंकु दास आरो रायजो कमिटिनि लेङाइ आफादगिरि सेभेन दास, रायजो बिपिआइनि मेडिया सेलनि नेहाथारि पबित्र बर'मोना बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बे साइकेल हानजा सुरनाय समाव भटार पेन्सन चालु करो, भटारशिप मोनाब्ला जों गोजोना, देश का भटार लंग लिव, भटारशिपआ जोंनि मोन्थाइ बायदि स्लगानजों भटार्स पार्टी इन्टारनेशनेल दोलोनि साफ्रोमबो मावथिफोरा बागानपारा ओनसोलनि हा अख्रां गोमसारहोनायखौ नुनो मोनो। जाखांफुनाय बर' लाइमोन राजु बर'आ डिमाकुसि टाउनाव गोदान रेस्टुरेन्ट बेखेवबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारिनि थागिबि सासे रोंखा-राखा सोलोंथाइ गोनां फालांगिरियाव जाखांफुनाय राजु बर'आ डिमाकुसि टाउनाव एमएस केफ एन्ड रेस्टुरेन्टखौ बेखेवबाय।
बे गोदान रेस्टुरेन्टआव गोबां रोखोमनि जाग्रा मोननो हागोन लोगोसे रायजो राजाफ्रा गावनि गोसो बायदि जानो गोसो बेखौ अर्डार होनानै जानो हागोन होननानै फोरमायदों। बे रेस्टुरेन्टआ दैमाकुसि टाउननिफ्राय बेरगाव थांनाय लामा दुर्गा मन्दिरजों नांजाबनाय। सोरबाफोर जालांनो गोसोब्ला बेयाव हाबनानै जालांनो हागोन होननानै फोरमायदों बिगोमाया। मख'नो गोनांदि राजु बर'आ खाग्राबारि दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन आरो दिनै बिथाङा दिमाकुसियाव गोदान रेस्टुरेन्ट बेखेवबाय। टिपकाइनि मडेल देहा फाहामसालियाव नांगौ रोखोमनि डाक्टार गैया। ओनसोलनि सुबुंफोरा मोजां फाहामथाय नागिरबोदोंब्लाबो मोननो हायाखै। बे समाव बिटिआरनि सिङाव थानाय टिपकाइनि मडेल देहा फाहामसालियाव सासे आइजोफोरनि सोलेर फाहामगिरि, सासे गथ'साफोरनि सोलेर फाहामगिरि गैयै टिपकाइनि मडेल हस्पिटाला। मख'नो गोनांदि बे ओनसोलनि सुबुंफोरा माबाफोर खैफोद जायोब्ला क'क्राझार एबा धुबुरी मेडिकेल कलेजावसो लांनांगौ जायो होननानै फोरमायदों। कौटि कौटि रां बाहायनानै रायजोनि सावस्रि बिफानजों लुजानाय बे देहा फाहामसालियाव सानैल' डाक्टार दङ। बिसोरनि गेजेरावबो सासे डाक्टारा सानसे फैयोब्ला गुबुन सासे डाक्टारा साननै फैया होननानै अजद होदों ओनसोलनि सुबुंफ्रा। चावमिनजों बिस लोंनानै थैदों सुनबारि प्रगति जातीय बिद्यालयनि थाखो 1नि फरायसुलि आरो खाग्राबारि गामिनि थागिबि 13 बोसोर बैसोनि मीना रबिदासआ। गोब्राब जखम जादों सुनबारि प्रगति जातीय बिद्यालयनि गुबुन सानै फरायसुलि आरो सुनबारिनि थागिबि 14 बोसोर बैसोनि साफिया इजाजमिन आरो 14 बोसोर बैसोनि नासिमा पार्टिना। बे समाव गुवाहाटी मेडिकेल कलेजाव फाहामथाय होगासिनो सानै फरायसुलिखौ। फारसेथिं मीना रबिदासनि थैनायनि उनाव नखराव मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजिदों। दुखुजों बायग्लिलांदों बिमा बिफाया। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 8 डिसेम्बर शुक्रबारखालि बेलासियाव सुनबारि प्रगति जातीय बिद्यालयाव साथाम फरायसुलिया टिउसन लानानै टिउसननि जोबनायाव बर्डआव गाज्रि सोदोब लिरनानै न'आव थांदोंमोन। 9 डिसेम्बर सनिबारखालि फरायसालियाव फरायसालिनि सामलायगिरिया बे गाज्रि सोदोबखौ नुनानै फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव सोंनायाव थाखो 6नि सानै फरायसुलिया थाखो 1नि मीना रबिदास, साफिया इजाजमिन आरो नासिमा पार्टिनाखौ लिरदों होननानै बुङो। बेनि उनावनो फरायसुलि साथामा गिबियाव लिराखै होननानै असान्ति जादोंमोनब्लाबो उनावहाय लिरदों होननानै बुङो। बेनि उनाव साथाम फरायसुलिया फरायसालि खाथिनि खालपानि बाजाराव फैनानै चावमिनजों बिस लोंनानै देहा गाज्रि जानानै फाहामथाय होदोंमोनब्लाबो फैगौ समावसो जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो हागोन। फरायसालिनि सामलायगिरिया मिथिहोनाय बायदिब्ला फरायसुलि साथामखौ जेबो मेन्टेलिटि हेरेसमेन्ट होआखैमोन। हरखाब साथाम फरायसुलिया बेबायदि खामानि मावनायाव सोमोनाङो। फारसेथिं फरायसुलि मीना रबिदासनि नखरनि सुबुंफ्रा बे जाथायनि सायाव बिबुंथि लाखियो। फरायसालिनि सामलायगिरिनि माबाफोर नारसिननाय होनानैनो बेबायदि खामानिखौ मावनो हागौ होननानै सन्देह खालामदों। बे समाव जाथाय जानाय जायगायाव बाक्सा जिल्ला पुलिस बेंगिरि उज्जवल प्रतिम बर'आ नुजाथिफैनानै जाथायखौ तदन्त खालामनो जागायजेनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।